गिबियावनो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बयनिसिमबो खुलुमहरो। थाम्बनेलाव थानाय बायदि बुजिखाबाय जानो हागौ, गाव गावनि गोसो गोरबोआव दिनै बयबो आंनि चेनेलनि नायगिरि बयबो गोसोआव गोजोननाय मोनगोन। दिनै आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। रायजो राजाफ्रा बयबो गोसो होनानै दिनैनि भिडिअखौ एसे नायलांथार। दिनैनि बे समाव आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा गुबुन गुबुन चेनेलनि बिथांमोननि खाथियाव आंनि हेफाजाब होगिरि देरहासात इस्लारि आरो प्रान्जल जाय बिथांमोना आंखौ हेफाजाब होबाय थादों, बिथांमोननि खाथियाव बयनिसिमबो आंनि चेनेलनि हेफाजाब होगिरिफोरनि खाथियाव आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय गले गले आं बयखौबो खुलुमहरो। दिनैनि बे समाव आं फोरमायो, आं मालाबाबो सानफेराखैमोन बे चेनेलनि गेजेरजों रायजो राजाफोरनि हेफाजाब होनाय, आंनि चेनेलनि जाय बिथांमोना हेफाजाब होग्रा नोंथांमोननि हेफाजाबाव बबेनिफ्राय फैसा हाबफैयो बेबायदिखौ आं मालाबाबो सानफेराखैमोन आरो आंनि चेनेलाव बेबायदि फैसा हाबगोन आं मालाबाबो सानफेराखैमोन। नाथाय आं दिनै रायजो राजाफोरनि हेफाजाब आरो आंनि चेनेलनि नायगिरिफोरनि हेफाजाबाव आरो गुबुन गुबुन चेनेलनि बिथांमोननि हेफाजाबाव जेरैबायदि आंनि बे चेनेलाव एसे एनै फैसा हाबफैदों, आं मालाबाबो बेबायदि सानफेराखैमोन। आंनि गोसो गोरबोआव आं गोजोननाय मोनदों। बे फैसाखौ आङो जाय जोबथेसालियाव थानाय बिथांमोननि कन्टेन्ट लानानै जायफोर मुंख्लंफोरनि कन्टेन्टखौ लानानै आं सोरबा दैदेनगिरिफोरखौ रायदों, सोरबा गेदेरमा रायजो राजाफोरखौ रायदों, बेबायदियाव रायजो राजाफोरनि हेफाजाब बा रायजो राजाफोरनि बजबनानै लानायाव जा आंनि भिडिअखौ जाय बिथांमोना मोजां मोनो, बिथांमोननि नायनायाव जा आंनि चेनेलाव फैसा हाबदों, बे चेनेलनि फैसाखौ आङो समबार आरो मंगलबाराव जोबथेसालियाव थानाय जायफोर बिर जोहोलावफ्रा बेसेबांबा बर' हारिनि थाखाय जोबथेसालियाव हांमा सुरै सुरै गावनि माखासे जारिमिनखौ दिनै रोखा रोखा जोबथेसालियाव थानानै बर'नि जारिमिनखौ गोसो गोरबोआव बजबनानै जोबथेसालियाव थाबाय थानाय बिथांमोननि खाथियाव आं जा हायो लकेल दाउ एसे, माइरं आरो मैगं थाइगं जाग्रा मुवा आं बेबायदि समबार आरो मंगलबाराव हैनाय जागोन। आरो आङो समबार आरो मंगलबाराव मा मा बुस्थु बायदों बेखौ आं रायजो राजाफोरनो भिडिअआव आं देखायगोन, जाहाथे रायजो राजाफ्रा आंखौ बेबायदि जेरै बिथांमोननि कन्टेन्ट लानायाव बिथांमोननि माखासे जेलाव हांमा सुरै सुरै थानो गोनां जायफोर बर' हारिनि थाखाय बिथांमोननि कन्टेन्टखौ लानानै आं सोरबा गेदेरमा रायजो राजाफोरखौ मालाबा बुंनो गोनां जादों, सोरबा दैदेनगिरिफोरखौ बुंनो गोनां जादों, जाहाथे जाय दैदेनगिरिफोरनि सायाव आं माखासे बिथांमोननि जिउ जारिमिनखौ लानानै माखासे खोथा बुंदोंबा आरो माखासे गोरोन्थिफोर जालांदोंबा आं बयनावबो निमाहा बियो। जाहाथे बिथांमोननि माखासे जिउ जारिमिनखौ लानानै जायफोर मुंख्लंफोरनि जारिमिनखौ लानानै आं माखासे जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफोरखौ मालाबा रायदों, बखिदों, जाहाथे आंखौ निमाहा होयो आं बयनिसिमबो आसा खालामो। जाहाथे आं उननि समाव बिथांमोननि कन्टेन्ट लाबोनायाव उननि समाव बिथांमोननि माखासे जारिमिननि कन्टेन्ट लाबोबाय थानायाव आंखौ बेबायदि रायजो राजाफ्रा जोंनि बर' हारिनि गेजेराव जाय गुबुन गुबुन चेनेलनि बिथांमोना आंखौ हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो। आं मालाबाबो सानफेराखैमोन बेबायदि आंनि चेनेलाव बिथांमोनखौ हेफाजाब होनो हानाय आंनि चेनेलाव फैसा हाबगोन। आं मालाबाबो आंनि गोसो गोरबोआव आं सानफेराखैमोन। नाथाय आंनि गोसोआवनो आं सानस'नो हायाखै। जाय आं गले गले बुंनांगोन देरहासात इस्लारि आरो प्रान्जल आरो जोंनि बर' हारिनि माखासे गुबुन गुबुन चेनेलनि जाय बिथांमोनखौ जोंनि बर' हारिनि माखासे इउटुबार बिथांमोनखौ आं बयखौबो गोजोननाय जासिनांगोन। मानो होनोब्ला आंनि चेनेलाव बिथांमोननि माखासे हेफाजाब होनायाव आरो बिथांमोननि माखासे नायलांबाय थानाय रायजो राजाफोरनि खाथियाव जाय गुबुन गुबुन चेनेला आंनि चेनेलखौ माखासे फोरमायनानै होबाय थानाय बिथांमोननि खाथियाव रायजो राजाफोरनि खाथियाव फोरमायलांबाय थानायनि खाथियाव आरो लोगोसे आं बुंनांगोन जोंनि बर' हारिनि जाय बर'फोरनि इउटुबारफ्रा जाहाथे जा एसे एनै जाय बिथांमोना हेफाजाब होनो हायो जोबथेसालियाव थानाय आरो जायफोर जोंनि बर' हारिनि गेजेराव लेंग्रा लेंग्रि सोरबा आखाइ थाइसे गैया, सोरबा आथिं गैया, सोरबा मेगन गैया, बेबायदिनो बर' इउटुबारफ्रा होननानै आसा खालामो। आरो जेरै आंखौ दिनै रायजो राजाफ्रा आरो गुबुन गुबुन चेनेलनि आरो आंनि चेनेलनि नायगिरि बिथांमोना आंखौ जेरै हेफाजाब होदों बेबायदि उननि समाव हेफाजाब होलांबाय थायोबा आंनि गोसो गोरबोआव आङो मोनसे मिजिं लादों।
जाहाथे बर'फोरनि गेजेराव माखासे लेंग्रा लेंग्रि मेगन खाना बेबायदि दं, जाहाथे आं नोंथांमोननि आरो गुबुन गुबुन गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव हेफाजाब होलांबाय थायोबा बे बिथांमोननो आङो माखासे हानायमानि आं हेफाजाबखौ आं होलांगोन होननानै मिजिंथियो। जाहाथे आं रायजो राजाफोरनि खाथियाव हेफाजाबखौ मोनो। जेरै दिनैनि समाव जोबथेसालियाव थानाय आरो मुंख्लंफोरनि माखासे आं कन्टेन्टखौ लानानै रायजो राजाफ्रा जेरै आंखौ हेफाजाब होदों, उननि समाव बे लेंग्रा लेंग्रि मेगन खाना आथिं गैयै आखाइ गैयै बिथांमोनखौ हेफाजाब होनो हानाय बायदि आंखौ आरो हेफाजाब होलांगोन होननानै आं आसा खालामो। आंनि बुंलांनायाव गोरोन्थिफोर जायोब्ला आं निमाहा बियो। आं मालाबाबो सानफेराखैमोन आंनि चेनेलाव बेबायदि जोबथेसालियाव थानाय बिथांमोनखौ आं हेफाजाब होनो हागोन आरो जोबथेसालियाव थानाय बिथांमोननो आंनि चेनेलाव बेबायदि फैसा हाबफैगोन आं मालाबाबो सानाखैमोन। रायजो राजाफोरनि खाथियाव आंनि चेनेलनि नायगिरिफोरनि खाथियाव आं बयखौबो गले गले आं खुलुमनो गोनां आं खुलुमहरो। उननि समाव आंनि साननाय आंनि हरनाया जाहाथे जाफुङो, रायजो राजाफ्रा आंखौ हेफाजाब होलांबाय थायो आरो गुबुन गुबुन जोंनि बर' इउटुबारफोरनि हेफाजाबाव आं बेबायदिनो हेफाजाब मोनलांबाय थागोन। आरो आं जोबथारनायाव फंसे बाथ्रा बुंबावो, आं मालाबाबो सानफेराखैमोन देरहासात इस्लारिनि बे आंनि चेनेल खुलिनायाव आरो प्रान्जल नार्जारिनि हेफाजाबाव आं बेबायदि फैसा हाबगोन आं मालाबाबो सानाखैमोन। आंनि गोसोआव दिनै सिमां मोगथां बादि आं साननानै लादों। जेब्ला आंनि बे मेसेजआ फैनाय लोगो लोगो फैसा हाबनाय आं आसरित सानबाय। हाब बेबायदि कन्टेन्ट लानायाव फैसा हाबोबा अब्ला आङो जोंनि बर' हारिनि जायफोर आथिं गैयै आखाइ गैयै मेगन खाना बिथांमोननो आं उननि समाव हेफाजाब होलांनो हागोनखौ आं गोसोआव आङो नुहुरबाय। बेबायदिनो आङो उननि समाव रायजो राजाफ्रा आंखौ बेबायदि मदद होलाङोबा, गेदेरमा रायजो राजाफ्रा आंखौ हेफाजाब होलाङोबा, बर' हारिनि जायफोर जा हायो खेबसेनो आं हायाबाबो बिदिनो आं एसे एसे साफा सानैनो आं हेफाजाब होलांबाय थागोन। थोजासे होनो हायाबाबो जा हायो रायजो राजानि हेफाजाबाव, जायफोर बर' इउटुबारफोरनि हेफाजाबाव, जोंनि गेदेरमा रायजो राजाफोरनि हेफाजाबाव आंनि चेनेलाव बेबायदि हेफाजाब होलांबाय थायोबा आङो माखासे लेंग्रा लेंग्रि मेगन खाना खानिनो आं हेफाजाब होलांनो हागोन होननानै आङो गोसो गोरबोआव आङो मिजिंथियो। दिनैनि बे भिडिअखौ नायनानै जाय रायजो राजाफ्रा गोसो गोरबोआव हेफाजाब होबाय थागोन होननानै आङो आसा खालामो आरो उननि समाव नोंथांमोना आंनि चेनेलखौ नायलांबाय थागोन होननानै आं बयखौबो आरो जोंनि बर' इउटुबारफोरनि खाथियाव आङो बयखौबो हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आङो आसा। जोंनि बर' हारिनि इउटुबारफोरनि खाथियाव, गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियाव, आंनि चेनेलनि नायगिरि बिथांमोननि खाथियाव आं खुलुमहरो। बयनिसिमबो आंनि बुंलांनायाव गोरोन्थिफोर जादोंबा आं गले गले निमाहा बियो।